जतन खुलुमखा दिनै कासे क'क्राझारमोन जों जत साइमानो साल सिगां दिनै कासे रिटार्निस ग्रुप त्रिपुरा यूनाइटेड इंडिजिनस रिटार्निस पीपल काउंसिल TUIRPC बरनि दल 25 तारिख बर बंद दाखौखा 12 घंटा बंद आपनो तैये बर बियार आनेर फाइका बरनि लीडर्स अनंत देवर्मा दानियल सलोमन बर आनेर फाइका ते आन ऑफिस बर थांका बर थांगे बर साका जों 25 तारिख बर बंद दाखौनाय आमर बै बंद दाखौखा बर तिनि फुंगो लामा कासुखा गोबां मजागो निनि सम्पनगर हेजामारा चिनि पद्मबिल ते चिनि बिश्रामगंज ते आम्बासा गोबां मजागो बर रूट ब्लक खालायखा आं तैयै आं बर साहका जों तो साइमानो अमहाय रूट ब्लक खालायै चिनि कुनु समाधान गैया चिनि गोबां बर अबहाय डेली लेबर अब दुखु मनो ते गोबां एग्जाम रतंगो अबहायनो सागै आं बरनो कइखा इनका बर रेडिंग खा जों बे कफ फ्लाइना बागै दिनै थिक फुंनि 12टा समायाव आं आंनि डिपार्टमेन्ट बरन दिंखा आंनि प्रिन्सिपाल सेक्रेटारि ते डाइरेक्टर जतना दिंखा बरनो तामो समस्या दं आबा जों सालायनाय बर आगे बहायनो बर मेमोरेन्डाम बर सामिट खायले दंगो आं मेमोरेन्डाम कपि आं मांखा बर ताम समस्या ताम प्रॉब्लम जों तिनि डिटेल मीटिंग को सालायनाय नरजो साइमानो ट्राइबल वेलफेयर डिपार्टमेंट के नोडल डिपार्टमेंट एनी काइंड ऑफ प्रॉब्लम तिनि तिब्रासारि बागै आबंगाय जों तिनि डिपार्टमेंट माध्यमे जों कक सालायो जों के नोडल डिपार्टमेंट जों साइमानो जेकुनु प्रॉब्लम जेकुनु समस्या थ्रू डिस्कशन थ्रू डायलॉग थ्रू राउंड टेबल डिस्कशन आबाके सॉल्व बुंगो अबनति नियम जेकुनु प्रॉब्लम जों कक सामा बिसिंतै बुचिलाना बिसिंतै जुक्तिनि बिसिंतै जों थ्रू डायलॉग थ्रू डिस्कशन जों सॉल्व खायमानो आबार बय आंखारखा दिनै जों बर बाय डिटेल को फ्लायनाय जों साइमानो बरनि मेमोरेन्डाम जों सामिट खायखा बरनि दाबि आसे कतर दाबिया बर सिंपल बरनि दाबि आं लुखा आबतै आं समस्या थ्रू डिस्कशन थ्रू डायलॉग थ्रू राउंड टेबल डिस्कशन आबाके सॉल्व बुंगो अबनति नियम जेकुनु प्रॉब्लम जों कक सामा बिसिंतै बुचिलाना बिसिंतै जुक्तिनि बिसिंतै जों थ्रू डायलॉग थ्रू डिस्कशन जों सॉल्व खायमानो आबार बय आंखारखा दिनै जों बर बाय डिटेल को फ्लायनाय जों साइमानो बरनि मेमोरेन्डाम जों सामिट खायखा बरनि दाबि आसे कतर दाबिया बर सिंपल बरनि दाबि आं लुखा आबतै आं चिनि चीफ मिनिस्टर आं बरनबो साहका दिनै जों कक फ्लायनाय हिंदै एबाबो साका यस नों कक फ्लायनाय दि बरन ताम समस्या दं इन डिटेल दिनै सालायनाय ठीक 12टा समायाव आं बरन दिंखा दिनै अनंत बाबू सं दिनै दानियल सं ते बर जत बरन टप लीडर न आं रिंखा बर तिनि आने अफिसार फायनाय जों बर डिटेल कक फ्लायनाय ते बरन मेमोरेन्डाम बर जों सामिट खायखा ओ मेमोरेन्डाम न जों 1 to 1 जों फरायगै आबासजों बिचार खायनाय दिनै सिस्टेमनि बिसिंतै आइननि बिसिंतै ताम जों बरनि प्रब्लेम सॉल्व खायमा आबाद जों सालायनाय आं लुखा जागा बरन डिमान्ड आज सीरियस डिमान्ड या जों जत साइमानो बर रिटार्निस एनलेप रिटार्निस बरनि बर सारेन्डार खायखा ते बर मेन स्ट्रीम बर फायखा बरनि गोबां प्रब्लेम दं आ प्रब्लेम न जों सॉल्व खायना बगै आं निजे हेसे वेलफेयर मिनिस्टर ट्राइबल वेलफेयर हिसाबै आं आप्रान चेष्टा खायनाय आई विल ट्राई माय लेवल बेस्ट टू सॉर्ट इट आउट द प्रॉब्लम अब थ्रू डिस्कशन थ्रू डायलॉग अब नो पॉसिबल हामबाय।